थांनानै थायो माखासे मोजां सिन्ताधारानि गेजेरजों माखासे मोजां साननाय हनायनि गेजेरजों माखासे सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों माखासे हाबा मावनायनि गेजेरजों दा दिनै सासे मानसि फोथैनाया बारा गिदिर खोथा नङा नाथाय जाय सुबुङा मुलुगनि सुबुं समाजनो बेफोरबायदि सान्थौ सानस्रिनि जोनोम होनो हायो जायनिखि सुबुंखौ उदां जानायनि थाखाय गादबनाय नासयनायनिफ्राय उदां जानायनि थाखाय लामा दिन्थिनो हायो बैबायदि स्पिरिटफोरखौ बेबायदि आइडियोलजिफोरखौ फोजोबनानै एबा फिलसफिफोरखौ फोजोबनानै दोनलाङोबा हारियाव सुख हायो खहा जायो दिनै जों नायदो दिनै जोंनि हारिया टेररिज्मनिफ्राय बेसेबां खहा जादों आरो ओरैनो मोनसे सोलोंनांगौ लेसना जाहैबाय जे बर' हारिया थामोनथानि थाखाय थांना थानांगौनि थाखाय सोमावसारनायाव जोंनि जि थांखि जोंनि नोजोर जोंनि सुथुर बेखौ सिनायनायाव जोङो एखमबा गोरोन्थि खालामबोदों जोंनि सुथुरा सोर मोननै थाखोनि सुथुरखौ आङो दिनै बिजिरनानै मोनो मोनसे सुथुरा जाबाय जोंनि गावनि सुथुरा गावनो बेवहाय आङो सोरखौबा मुं मख'नानै बुंनो नागिराखै मानोना बर'नि सोमावसारनायाव अराय सम बर'निनो सोरबा मोनसे हान्जाया हेंथा जाबोदों बे एक्स जानो हानाय वाइ जानो हानाय जेड जानो हानाय सोरबा जानो हानाय आरो बे दासिमबो जोबाखै जागायजेननायनिफ्रायनो दा बै बे गिबि जेंना जोंनि बे इन्टारनेल जेंना जि जेंनाखौ मालाया फोजोबनो हाया दा दिनै खोब आंनि मेलेमाव बेनो फैबाय थायो जोंनि बर'फोरनि साननो हनो गोरों मानसिफ्रा साब्रै जिरायनानै रायलायोबा थाब थाब जोंनि खुगायाव फैयो जे बे हारसाफ्रानो जोंखौ गावस्रा होबाय हारसाफ्रानो जोंखौ बुलाय होबाय गासैबो जोङो मालायनिथिं आसि दिन्थिहरो 40 बोसोरसो जोंखौ गादबबाय नासयबाय गावस्रालाय होबाय बुलाय होबाय गावलाय होबाय 40 बोसोरनि उनाव जोङो मा खालामगोन बिनि जोंनियाव थांखि दङ ना गैया आंथ' थांखिखौ दाबो मोजाङै नुवाखै मालाया जे जोंखौ थगायबाय जों थगायजागोन ना जाला मालाया जे जोंखौ गादबबाय जों गादबजागोन ना जाला मालाया जे जोंखौ बोखावबाय जों बोखावजागोन ना जाला जों बोखावजाया होनबा मालाया जोंखौ बोखावनो हागोन नामा जों गादबजाया होनबा मालाया गादबनो हागोन नामा दिनै सिस्टेमजों बिथांमोना नंगौ जोंखौ मोनसे लेभेलावै गादबनो नागिरगोन खिन्थु बिनिफ्राय बारा जोंखौ गादबनो हानाय नङा दा बेनिखायनो दिनै बर'नि रिभलिउसना बर'नि जांख्रिथाया जोंनो माखासे लेसन होदों बे लेसनफोरखौ जोङो गोरबोजों लानो हानांगोन बेखौ जोङो साराय गिजिआव सानैसो लोगो मोनबाथाय मिनिलायनानै मानानै रायलायबाय जोब्बाय बेबायदिबा बर' हारियाव चेन्जआ फैनाय नङा जोबनो गोनां जायो दा दिनैबो जोङो साननो गोनां जादों जायफोर रिभलिउसन खालामग्रा सोमावसारग्रा मानसिफ्रा साननो गोनां जादों मोनफ्रोमबो आगानफ्राबो साननो गोनां जादों मानोना कनस्पिरेसिया षड़यन्त्रआ बै साइडनिफ्राय सोलिया नङा सोलियो बे षड़यन्त्रजों बुलि जायो बुलिखौ जोङो दाबो जाया होननानै बुंनो हानाय जखानि जोंनियाव केपासिटिया दाबो जायाखै दा नंखायनो दिनैनि सानाव जोङो बेखौ साननांगोन दिनैबो जोंहा ग्रुप्स दङ रिभलिउसनारि ग्रुप सिलाय लाग्रा ग्रुप डेम'क्रेटिक ग्रुप राजखान्थिनि ग्रुप मोनसे रिभलिउसन खालामनाया गोब्राब खोथा नाथाय जेला अर्गेनाइज जाखानानै थायो आमखानि ग्रुप थुमखानि ग्रुप होननानै बै ग्रुपफोरखौ मटिभेट खालामबानो मोनसे कनफ्लिक्टखौ लाबोनो हायो दा नंखायनो ग्रुपनि लिडारफ्रा जोंनि जायफोर दैदेनगिरि होननानै जों जायफोरखौ सिबियो जायफोरखौ मानियो हारिया जायफोरखौ लामा नायो बै सुबुंफोरनि गेजेराव सोलायनाया फैनांगोन अब्लासो जोंनियाव गोजोना फैगोन जासे जिउ लानायनि महर मोनो जुक्ति गैयाजासे सुबुंथिखौ फोथैनायनि हाबा मावो अब्लानो दिनै बेखौ जोङो उदखारि होननानै बुंनो गोनां जायो बे गावनो माव एबा मालायानो माव दा नंखायनो उदखारिखौ जों उदखारि होननानै सिनायनांगोन आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जोहोलाव समला बसुमतारीनि थैनाय सानखौ उदखारि सान बेरेखा सान फालिनायखौ हयथ' गोबाङानो मोजां मोना मानो बेबायदि फालिखो नाथाय बेनो बर' हारिनि ग्रेटनेसआ जे गावनि सिङाव जानाय गोरोन्थिखौ जे मोनसे बिथा खालामनानै समाज फोसाबनायनि हाबा मावदों बेखौ आं दिनै गोसो गोरबोजों आङो बरायदों दिनै आङो बेखौ बिजिरदों दा मानगोनां रायजोफोर बै समाव उदखारिनि जि महरमोन दानि एसे आगोलाव बुंदों बायदिसिना महरजों जायोमोन दिनै महरफ्रा सोलायबाय नाथाय उदखारिया दाबो दङ बर'नावल' दङ बिदि नङा गुबुन हारिफोरनियावबो दङ आसामावल' दङ बिदि नङा गुबुन हादोरावबो दङ गुबुन रायजोआवबो दङ सारा मुलुगावनो सोलिगासिनो दङ दा नंखायनो जोंनि हाबा मावनाया जोंनिल' नङा बियो दिनै आसामाव उदखारि होननाय हाबाफारिखौ सिनाय मोनै मानसिफोरनि थाखाय लामा दिन्थिनाय मोनसे हाबाफारि बियो इन्डियायाव दिनै उदखारिनि जि इम्पेक्ट बिनि जि गोहोम बेखौ मिथिनो बिजिरनो रोङै मानसिफोरनि थाखाय मेगन बेखेवनायनि बे मोनसे हाबाफारि जोंनि बे उदखारि सान फालिनाया नाथाय बेखौ जेरैबायदि जोङो फुवारनांगो गेवसार होनांगो सुबुंनो मिथिहोनांगो बेबायदि जों मिथिहोनो हायाखै नङा लेभेलावनो करापसन खालामनानै जाजोबो
दा बेबो मोनसे रोखोमनि टेररिज्म दिनै बेकार सेंग्रा सिख्लाफोर साख्रि मोननांगो खामानि मोननांगो साख्रि होनायनि नामाव लाख लाख थाखा लादों बेबो मोनसे रोखोमनि टेररिज्म दा बैफोर रोखोमनि टेररिज्मआ गुबुन गुबुन महरनि टेररिज्म दा ओंखायनो जोङो एबार आयदाखौ लादों जे उदखारिबादनि गोदान नुथाय बिनि हेंथायै गोजोन समाज दानायनि हाबाफारि समाज दानाया नाथाय जोंनियावसो उदखारिया गुबुन गुबुन महर लानानै फैनो हायो नाथाय बे उदखारि जे हाबाफारिखौ होबथा होनाया रेसपन्ड खालामनाया जोंनि हाबाफारि जोंनि मावनाय दिनै जुदि जों बुङोबा मुलुगाव जेराव करापसन जायो जाथों जोंनि एरियायाव जानो होआ जों जुदि खौसे आवाज होयोबा गाबोन करापसना बन्द जायोबा जोंनि गोबां गोरिब गुन्द्राफ्रा गोजौआव फैनो हागोन बे मोनसे उदखारिनि हेंथायै हाबाफारि जागोन दिनै सोरबा किडनेप खालामनाय गिदिर गिदिर एक्सकर्सन खालामनाय बायदिसिना सिचुएशन कनस्पिरेसि खालामनायनि हेंथायै जों गोजाव गसंथायोबा बेनो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2009 मायथाइनिफ्राय इलिगेल वेपन आरो भायलेन्स फ्रि ससाइटिनि जों आवाज होबोदों मानोना बिनि एसे सिगाङाव 2007, 8, 9, 10 बिखिना बर'फोरनि थाखाय बिराद ब्लेक सेक्टरमोन गोदो एनडिबि बिएलटिनि बुलायलायनाय बिनि सिगाङाव एनडिबि एबसुनि बुलायलायनाय बिनि सिगाङाव पिटिसि एबसुनि बुलायलायनाय गोबां थासारि जोङो मोनबोदों बेवहाय मोनसे रेभलिउसननि इमबेलेन्सनि थाखाय जानाय होननानै जों जुदि हमना लायोबा नैबे जि जानाय बे बिटिसि जाखांनायनि उनाव बियो कोनो रिभलिउसन इमबेलेन्स नङामोन बियो पलिटिकेल इमबेलेन्सनि थाखाय जादों दा ओंखायनो बेफोरबायदि थासारिखौ जोङो फोजोबनांगौबा सानै मानसिया बुलायोबा हाथायखौ सौखालायनो हागोन सौलायलायोबा अब्लासिम मानसिया सहैगोन हमथाग्राया खिन्थु गुलि गावोबा मानसिया सहैनाय नङा